दाउ होसोदों जोंहा दाउ जानो होननानै दाउखौनो मोनाखै एलेक्सा मोनबाय नामा दाउ हमग्राफ्रा नै दाउ हमग्राफ्रा आयु आयु ओरै नावलाय नै दाउ हमग्राया नै देन्जारसो थालांबावबायसो नै फैदा मामि फैदो फै ओइ फैदो दाउ मोनबाय दाउ फिसानो आधा केजि जागोन जा होसोबाय दसे होसोना मोनबाय एलेक्सनि नामा दाउआ आथानोसै दायो आथानो नागिरबाय बाहेरायाव दंखायो सिखा माबाया सिथर जादोंलै होननानै मोखां सिथर जालाबायदों दाउखौ नै आइया हाथारबाय गोरलैफ्रा नालाय माबायदि नायो ग्रिसिया जोंना नै जा दाउ नायखाबाय इन्टारेस्ट मोनदों दाउ हाथारनाय नुनानै दायो नै दाउखौ गोदाखांबाय मेजेम दङ दाउआ दाउ फिसायासो भिटामिना दाउ फिसाखौसो जानांगौ आखाइया लेथ्रा जायो दाउ सिथारबाथाय जा लेथ्रा जाखाबाय आखाइयानो ओरैबायदि गगा मोनदोंना आङो रायलायनायखौ दस्रा खोनालायदों रायलायनाय गारांखौनो गगा मोननायानो जा गगा मोनखादों जोङो बिमा फिसा सानैबो गगा मोनदों आलु जहला गोदौखांजोब्बाय नै आलु जहल संदों बोनो होदों नै दाउ बेदरखौ दाउआ नै दाउआ बारा गिदिर नङा फिसासो ओमफ्राय होमबाबो मेजेम दङ नै मेजेम दङ दाउआ रुइदोंना रुइयाखैथाय रुइहांबायानो एसे बानलु होयो दायो नै दाउखौ एवगासिनो दङ बेखौ आराम एवनानै दायो आलु जहलावल' होसननोसै आरामनो संखाबाय नै दायो नै आलु जहला जानोसै आरो आलु जहलाव होसनबाय दाउखौ दायो दसे संबावबानो जानोसै ओंख्रिखौ कालार नुवाखै भिडिअ'आवहाय ओमफ्राय मोगथाङाव कालार नुदों आरो ओरैबायदि मोजां नुदों